रावसो सफैदों बिसोरो सानसे सिगां जानानै न'निफ्राय खारलांदों आरो। स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारी बारनं हेरेम्बापुर गामिनि सन्तोष बसुमतारीनि बिसि आरो फिसाजोआ थांनाय 1 जानुवारि सुनिबार खालारखालिनिफ्राय न'आव गैया। सनितपुर जिल्ला धेकियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय बारनं हेरेम्बापुर गामिनि सन्तोष बसुमतारीनि बिसि नीलिमा बसुमतारी आरो फिसाजो लाइमोन बसुमतारीया थांनाय 1 जानुवारि सुनिबार खालारखालिनिफ्राय न'आव गैया। मिथिनो मोननाय बादिब्ला सन्तोष बसुमतारीया तामिलनाडुआव खामानि मावनानै न' फारसे फैगासिनो दंमोन। नाथाय न' सफैनायनि सिगांनो बिथांनि बिसि आरो फिसाजोआ न'निफ्राय खारखोमा लाङो। बिसोरजों लोगोसे गामिनिनो जितेन बसुमतारीनि बिसि जारु बसुमतारीयाबो थांफादों। बेनिखायनो बिसोरखौ सोरबाफोर बहाबाफोर नुदोंब्ला 6383419880 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। उद्देश्यआनो जाहैबाय दा निउस हगारनाय सारमोननिसिम धन्यबाद जासिग्रोबाय। आंनि बुंनांगौआनो बेनो, आंनि हिन्जावा न'आव गैया। आं दा हिन्जावखौ नागिरबाय दङ। बे हिन्जावा आंना बबाव दंहैयो दा आं मिन्थिया आरो। दा हिन्जावखौ आं मोननो थाखाय माने आं बे निउस हगारग्रा सारमोनखौ लेंहरनाय जादों। सानबेसे जाखो ओरैनो न' गैयिया? सानबेसे सुनिबाराव ओंखारलांदों बिसोरो। आंबो न'आव गैयामोन, आंबो बेंगालरावसो दंहैयोमोन। आङो देवबारावसो सफैदों बिसोरो सानसे सिगां जानानै न'निफ्राय खारलांदों आरो। हिन्जावजों फन रायलायबाय थायोमोन ना? फनाथ' आंजों बिदिनो मोजाङैनो रायलायबाय थायोमोन। ओमफ्राय बिदिनो सुनिबारनिफ्राय माने रायलायासै आरो सुइस अफ खालामना लाबाय मबाइलखौ। ओरैनो थांनायाव माबाफोर सन्देह दं नामा? थांनायाव सन्देहआ आंना ओरैबायदि जाहैदों, जेनेबा फैसा एसे दाहार होनांगौमोन नालाय, दाहारखौ आंबो फैसाखौ हरगासिनो 35,000 40,000सो जाबायमोन। 40,000आव इयो 6,500 दाहार सुख'बाय। बाद बाखिखौ बिदिनो गाव न'आव खरस जादों ना मादों आंनोबो मोजां खोन्थाहराखै। आं दा जेनेबा आरो लननिबो फैसा मोनदों इयो 25,000। आं बेखौ बुंहरदोंमोन आरो, अमा मासे फिना लालै बिमा, न'आव जेबो गैया, अमा फिबा एसे फैसाफोर फैगोन खोमा, दाहारफोर सुख'लाबायनो हागोनदां होननानै बुंहरदोंमोन आङो। नांलायलायनायफोर जादोंमोन नामा? नांलायनाया बिदिनो आं दाहार सुख'यैयाव फंनैसो बुंहरदों हिन्जावखौ। दाहारबो सुख'वा माबो सुख'वा, मा खालामनो सानदों नोङो बिमा होननानै बुंहरनाय जादों आरो आङो। ओरैनो गथ' गथाय साबेसेसो दङ? आंना गथ'फ्रा 3 दङ। सासे फिसाजो, 2 फिसाला। फिसाजो देरसिनखौ लानानै थांफादों आरो, लेखा फरायबाय थादोंसै गथ'आ। क्लास 9आव फरायफुनाय गथ'। आरो नै देग्लाय फरिखा सफैथारबाय नै 8 थारिखआवनो। आं खामानिफोर मावहैदोंबाबो बा बहाबा गिनानै थाखोमाहैदोंबाबो माने आं फैफिनजानो लुगैयो आरो बिमाखौ। जेनेबा दायो बिथाङा न'निफ्राय थांबाय, बे न'निफ्राय थांनायाव न'निफ्राय खारनायल' सन्देह दं ना बेबायदि सोरजोंबा बेबायदि मोजां मोनलायना खारनायनि सन्देह दं होननानै नोंथाङा सानो? आं आंनि हिन्जावखौ इसिबांसिमबो सानाखै। जे बै सासेया जे थांफाग्रा लोगो, जोंहानि हिन्जावजों थांफाग्रा लोगो, बेयो सोरबा गफरनि सोमदोन होननायजों रं नाम्बार रायलायबाय थायोमोननो। रं नाम्बार रायलायनायाव ओमफ्राय बिदिनो आलासि जाफैलायनाय, जुमाय लोंलायनाय, न' सिङाव जुमाय लोंलायलायनाय बेफोरबायदिखौ खोनानो मोन्दों। आंथ' नुफैयासै मानसिफोरखौ। बे सासे थांफादों होनना बुंदों, बे थांफानाया गामिनि नामा? गामिनिनो। बेहाबो गथ'फोर 3 दङ, फिसाजो सासे बिलाइबाय, फिसाला दा 2 दङ आरो। फिसाला 2 दंबायो बेहाबो। एड्रेसखौ खोन्थानो हागोन, नामखौ खोन्थानो हागोन नामा? नामा आंनि हिन्जावनि नामा नीलिमा बसुमतारी आरो फिसाजोनि नामा जाहैबाय लाइमोन बसुमतारी। ओमफ्राय गामिया 5 नं हेरेम्बापुर होनो, जोंनिखौ धेकियाजुलि। बेनिफ्राय थांफानायनि नामा जारौ होनो। माने आंनि हिन्जावा जेरावबो थांफेरखायामोन आरो थांफेरनोबो रोङा। आं खोनानायाव बिनानावा फन हरनायाव बुंहरदों इयो, आं गुवाहाटि सफैबाय, रुम भारा लाबाय, जानाय लोंनाय गैया, जि जोम गैया होनहरदों गावनो बिनानावनि सिगाङाव। आंबो दंहैयो बिनानावनि खाथियावनो। आं खोनासंबाय थादों। ओमफ्राय बुंहरनायाव आं बुंहरबाय, ओमफ्राय बिनानावा कनफारेन्स खालामना होबाय आंनो। बिनानाव कनफारेन्स खालामना होनायाव आं बुंहरबाय, रानि बिमा नों बहा दङ?
खोन्थाहर आं नांगौबा थांनानै जि जोमबाबो लांनोसै देबसि देबला नांगौबा लांनोसै मावनोबा इयावनो मास मोननैसो मावदो मावाबाबो रानिखौ स्कुलाव फैहोनो थाखाय आं लाना फैगोन दे नङाबा आं माइरंफोरखौ आप डाउन खालामबाय थागोन जानाय लोंनाय खरस हैगोन इदि होननाबो बुंबाय आङो ओमफ्राय दसे थानानै मबाइलखौ दाननानै सुइच अफ खालामना लाबाय आरो बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड इडुकेसन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटि एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिसन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738 बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।